गैया बिथाङाबो आं देहाया मा जाना दोङो मा प्रब्लेम जाना बेमारि हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय चैनल खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ फिन आंनि चैनेलावहाय बरायनाय बावहरबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं बाट आंनि देहाया माने एसे आवगाय माने एक्सिडेन्ट जानाया जाबायदि दुरबल जाना दंमोन बे माने बहुत बांदों आरोना जेबो माने जाबाबो लोंबाबो जेबो सुख गैया ओमफ्राय सानसे माने रायलायनो बायो मायो थ' मा जादों मिथिया मा जामारदों दायो आङो दिनै माने हाबानि उननिफ्रायनो मोजाङै ट्रिटमेन्ट लानो मोनाखै थ' दायो दिनै माने गुवाहाटियाव लांनो नागिरदों आरोना ओमफ्रायो देखायना लानोसै रिपर्टआ मा ओंखारो माने इदि जाहाथे गिदिर जेबो रिपर्ट दा ओंखारथों आङो बिराद गिनाय दङ माने ओमफ्राय मा जायो नायनोसै थ' दायो आं ओंखारखांबाय ओमफ्राय आइ थांगोन ओमफ्रायो बे सासेया थांगोन थ' थांबाय थानोसै मा जायो नोंथांमोनाबो मिथिगोन आंबो शेयार खालामलांबाय थागोन मा ओंखारो मा मायो थ' थांसै थ' आंनिया माने गिनाया बांसिन आरोना डक्टराव थांनो ओंखारनायखाय आंहा जागासिनो आरोना बिराद माने गोहोआनो गैया आंहा ओरैबायदि लोरबां माने थ' थांसै नायलांदो लोगोफोर माबायदि थाङो दिनैनि दिना आइ गाथा दायो थांसै आरोना ओमफ्राय गारि भारासो लिंहरदों नालाय गारिया मोनफैबाय थांसै दा थांसै दायो थांनायनि सिगां आं नोंथांमोननो शेयार खालामसै आरोना ओमफ्राय आं बे ड्रेस गाननाया माने आं गावनो बानायनाय आरोना सोर सोर मोजां नुदों सोर सोर मोजां नुवाखै कमेन्ट खालामबानो जाबाय आरो सोरनोबाफोर बिदि फ्रक नांगौबा अर्डार खालामहरबा मोनगोन आरोना बेलेग बेलेग कालारनि दायो जों बिथांबो डक्टरनाव खिथिनो थांगोन थ' दायो गावदांखौ देखायनो मेडिकेलाव सफैबाय मोनफैबाय जे नार्सि दालाय लोगो मोनना मानो दायो गावदांखौ जि नार्सियाव लाबोदों नै बिथाङा बेहाबो प्रब्लेम बेमारि थ' दायो डक्टरनि हाबैनिजों दायो आइजो ओमफ्राय गावदांजो भितराव दङ आरोना ओमफ्राय आं बाहेरायाव नायबाय थादों ओमफ्राय नैबे NCSEMG खौबो टेस्ट खालामनो होदो दायो जोङो गासै रिपर्टखौनो डक्टरनाव देखायखांबाय देखायखांनायनि उनाव मुलि लिरना होबाय ओमफ्राय जोङो मुलि लानोसै ओमफ्राय ओरैबायदि मानसि मान्डेयाव बांसिन जायो आरोना बे मेडिकेलाव मान्डेयाव
दायो मानसिफ्रा ओंखाम दै गैया लरग' लरथ' नुजोब्बाय आइया नै दुरबल जाखाबाय लायाखै गावदाङा JNRC आव फैना मेप नायदो नै मोनसे आपखौ नों खिथिनो हागोन नै गेटआ मेन गेटआ ओरै थांना ओरै गेजेर थांदों थ' ओंखाम उखैबाय थ' जोङो फुंनि खैथायाव सातथायाव फैदो ओमफ्राय आठथा साराय आठथायाव मोनफैदो ओमफ्राय दायो 5ता जाबाय मोनाखाबाय उपाय गैया बिथांनि थाखाय ओमफ्राय मा जाखो आं देहाया मा जाना दोङो मा प्रब्लेम जालांखो न'आव थांनानै मोजां खोन्थासिगोन दा बाहायबो गोसो गैला आरोना दायो जों थांबाय थानोसै जोंनिया गारिया मोनफैबाय सेन्ट्र सानसे ओंखाम जाहैनोलै इयो सानसे ओंखाम जायैनि परथा लालमहनफोरखौनो जानोसै जोङो ना गावदां थरबा माबा गांसे दायो जों गायनो जालांसिगोन माबा मोनसे जाबाय थानो बाबाय ओमफ्राय बेकग्राउन्डआव मिउजिक गाबगासिनो सल' कपिराइट हेल' नै थांजाबाय थ' दायो जोङो थांगासिनो बिथाङा रेस्ट लादो बेनिफ्राय सानसे ओंखाम गैया बिथाङाबो थ' दायो न'आव मोनफैबाय लोगोफोर ओमफ्राय फैनायावनो बेसेबा खोमसि जाखादों आरोना ओमफ्राय जोङो दा 8ता फल' जाबायना 8:16 जाबाय ओमफ्राय जोङो 7:45 मोनफैदों आरोना न'आव ओमफ्राय दुगैबाय माबाय मेडिकेलनिफ्राय फैबाथ' सुखुखायाना दुगैबाय खर' सर' स्र' लोबबाय स्र' जाबाय आरोना ओमफ्राय नै बिथाङाबो फ्रेस जाबाय आंबो बे सिरामिंनि सानसे ओंखाम आं जादो एसे जायाखै आं दायहरदो आंनो जादो बारा गोबाव जायाखै खोमसिखाबाय जोङो मोनफैबाय ओजा थांनानै इमान भिडिअ बायदिसिना लाबाय थायासै खारन जोङो थांनानै खाथिंना मानसिना बहुत खामानि थायोना मेडिकेलाव बिनिफ्राय बेफोरखौ मावना लाबाय आरो केमेरा हमबाय थानो गोसो जाया बिनिफ्राय बिथांखो गावदांखो नायनाया जाबाय फार्स्टआवनो ब्लाड टेस्ट खालामबाय बिनिफ्राय ECG खालामदो बिनिफ्राय नार्भनि मोनसे मायाबा मोनबावबाय बिनिफ्राय MRI रिपर्टखौ मोनासै गाबोनसो मोनगोन थ' दिनै जुदि आङो डक्टरा थाङोमोनबा थैनायनि लांगासिगोन खोमा मानो होनबा आवगायनि जि ट्रिटमेन्ट खालामबाय थादोंमोन बे माने आंनिया एख' माने जि अबस्था बेनो जानानै दंमोन जेबो चेन्ज जायाखैमोन मुलि आं 3 मासनि कर्स फोजोबदों आं बेखौनो बुंनो सानो मानसिफोरा माने सोरबा लोमजायोबा मोजां ट्रिटमेन्ट खालाम मोजाङै मेडिसिन जा आं बायदि जानाङा ओरैबायदि लोरबां जालांबाय आं दा माने हाबा बे फारसेथिं हाबा नोंथांमोना नुबाय थादों आवगायनि भिडिअ'बो हाबानि डेट लानायनि उनाव एक्सिडेन्ट जाबाय एक्सिडेन्ट जाखांनायनि उनाव न'खरनि मानसिफोरा एसे टेनसन जाबाय टेनसन जानानै बिदिनो डक्टरनाव थांबाय बायदिसिना ट्रिटमेन्ट खालामबाय टेस्ट खालामबाय ओमफ्राय जेबो गैया नर्मेल ओमफ्राय मानो बिदि जादों बिदि सानो आरोना बादि दुर्बलनि थाखायसो जादोंमोन बेखौ माने हमदांनो हायाखैमोन डक्टरा ओमफ्राय बारा गोजानाव लांनो हाया हाबाया खाथिथार रावबो सोलाबाखैबो बिदि जादों आरोना ओमफ्राय खाथिनि डक्टरजों नलबारियाव देखायदोंमोन देखायनानै ओमफ्राय ओरैनो माने मानो बेहुस जानानै गोलैयो होननानै माबादोंमोन आरोना ओमफ्राय टेब्लेट हरदोंमोन आंनो 3 मासनि कर्स ओमफ्राय आरो बेखौ माने नार्भनि बिदि सानगासिनो आरोना नार्भनि होन्दोंमोन ओमफ्राय दा थांनानै मिथिबायखि बे मुलिया माने मा होनो बेखौ माने बे बेमारा जन्मनिफ्रायनो थायोलै खायफानियाव मिरगि बेमार ना मा होनो जेनेबा बोरैबा जानानै ओमफ्राय हारसिं हारसिं गोलैलांनाय थ' आंखौबो बिदिनो सन्देह खालामनानै माने हाबायाव खाथिथार मोनफैबाय होननानै आइयाबो रिकुवेस्ट खालामबायमोन डक्टरखौ जे मा जागोन बिदि दुखु फोरमायहरदोंमोन आरो बेयावनो माने बेहुस जानायखाय बेखौनो साननानै हरदोंमोन आं डक्टरा
जोंबो जाबाय थाबाय बिदिनो 3 मास बाट बे आंनि देहानि थाखाय नङामोन आरोना दिनैसो मिथिबाय मेंगुलाय लाङो आं सानबा मा जालांगौमोन जेन ओमफ्राय दा आंनिया रिपर्टआ सब नर्मेल गोजा बाट MRI खौ ओमफ्राय बेनि माबाखौ मोनाखै आरोना रिपर्टखौ मोनाखै बेखौ खोन्थाथ'नो हाया बाट गासैयावबो नर्मेल ओमफ्राय मोनसे प्रब्लेम आरो बे प्रब्लेमानो आं देहाखौ जालांगासिनो आरोना नुनो मटिटि नुयो खिन्थु गैया आरोना खर' गिदिंना गोलैनो नागिरबाय थायो दुरबल ओमफ्राय बे मानि जाहोनाव जादों बिथाङा खोन्थागोन आंनो खोन्थानाय माने डक्टरसो नामा जाखो आंलाय रिपर्टआ बेनो ओंखारदों माने D भिटामिन खम बेल'सो ओमफ्राय मोनसे दोङो र' बे मोनसेया मा आं बावबाय माने बेनिया नर्मेला 30 निफ्राय 100 थानांगो बेना अनलि 15ल' दोङो ओमफ्राय MRI रिपर्टआ मा ओंखारो गाबोनसो मिथिसिगोन बेनि उनाव नोंथांमोना भिडिअखौ नायबाय थानायनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनाय थाबाय लोगोसे चेनेलाव गोदानबा अननानै साबस्क्राइब खालामदो गाहाम नांदोंबा भिडिअफोरखौ नायनानै नोंथांमोननो फिन खनसे गोदान भिडिअ लाबोबावगोन गाबोन सबनिया थांनायानो लोगो लोगो ना मा बुङो अदां तो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर माने जास्ट दिनैथ' ओरैनो भिडिअ होनाय मानाय बिदि टारगेट गैयामोन बाट गासैखौबो नोंथांमोननो निजिनि फेमिलि बायदि साननानै गासैबो शेयार खालामो नालाय थ' आंबो आंनि देहायाथ' लोरबां जादों होननानै नोंथांमोनाबो मिथिगासिनोमोन आं खोन्थाबायानो थाखायोमोन शेयार खालामबायानो थाखायोमोन बिदि होननानै ओमफ्राय दिनै डक्टरनो थांबाय जाहाथे आंनिया मा जामारदों आंहा मा बेमार जामारदों बेखौ शेयार खालामनो थाखाय भिडिअ लाबोबाय आरोना लोगोफोर आसा खालामो नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन थ' बाय